खुलुमबाय आंनि बड'लेण्ड टाइगार इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम आरो कमेन्ट खालाम। प्लिज साबस्क्राइब। आच्छा, जों गावनि राव, गावनि हारिमु, गावनि धोरोम, गावनि हारिनि मानसि, गावनि ड्रेस, गाननाय जोमनाय, गावनि आदार, हारिनि आदार, जानाय लोंनायफोरखौ जोङो मोजां मोननो रोंनांगोन। जों बर' हिसाबै बर' बिजोङाव फरायनाया जोंनि कर्तब्य। बर' बिजोंखौ गोजौ थाखोआव लांनाया, बर' बिजोङाव फरायनानै बर' बिजोंखौ बुहुमनि गेजेराव मिथिसार होनाया जोंनि गावबा गावनि कर्तब्य। जों बर' हिसाबै बर' मिडियामाव फरायनांगौ। सोरबाफोर जुदि टाउन सहराव थानानै इंलिस एबा एसामिस मिडियामाव फरायोब्ला बेथ' जुदा बाथ्रा। मानो होनोब्ला गुवाहाटीयाव थायोब्ला माबा दिल्ली मुम्बाइआव थायोब्ला जों बेयाव बर' मिडियामनि फरायसालि मोननाय नङा, बे जुदा बाथ्रा। किन्तु नों बर' हिसाबै जेरावखि थाया मानो गावनि गथ' गथायखौ बर' राव सोलोंथारनांगौ। नों दिल्ली, मुम्बाइ, आमेरिका, कानाडा, चाइना जेरावखि थाया मानो गावनि बर' रावखौ गाव बुंनाया आरो गावनि गथ' गथायखौ सोलोंनानै होनाया जोंनि कर्तब्य। जोंनि हारिमुखौ मोजां मोननाया जोंनि कर्तब्य, जोंनि धोरोम, जोंनि ड्रेस। आं बर' हिसाबै बर' रावखौ मोजां मोनो, बर' हारिमुखौ मोजां मोनो, मोनफ्रोमबो बिथिंखौ आं मोजां मोनो। बर'नि सोरबाफोर मानसिया बिपदाव गोलैब्ला आङो हेल्प खालामनो लुबैयो। बर' राव थांनानै थानांगौ। जों खुगायावल' बुंबा जानाय नङा, एकदम गोसोजों मोजां मोननांगोन। गोसोजों थांना थानायनि रावखौ बुंनो हानांगोन जों। नै जाबाय सानसेयारि बड'सा निउस पेपार। बे पेपारखौ आं सानफ्रोमबो लाखियो, किन्तु आं जाय जायगायाव थायो बेयाव बे निउस पेपारखौ मोना। आं सासे बर' हिसाबै बर' रावखौ मोजां मोनो। बर' रावा थांनानै थानांगौ, बर' निउस पेपारफ्रा थांनानै थानांगौ, बर' निउस पर्टेलफ्रा थांनानै थानांगौ। बेनिखायनो जों निउसखौबो नायनांगौ, निउसखौबो फरायनांगौ। बेनिखायनो बे पेपारनि दामा जाबाय गांसेयाव 8 थाखा, किन्तु जाय निउस होफैग्रा बियो 10 थाखा करि लायो। बेनिफ्राय मासाव जुदि 10 थाखा करिबा 300 थाखाल' थांगोन। बे 300 थाखानि थाखाय आङो मास मोनसेयाव मथा मथि 3000 खरसा खालामनो गोनां जायो। जाय जायगायाव आं थायो बेयाव बर' निउस मोना। बेनिखायनो बे बर' निउसखौ आं थानाय जायगानिफ्राय 40 किल'मिटार गोजानाव सासे मानसिया आंनो होफायो। सानसे बा सानसे गारि भारानि नामाव सानसे बा सानसे मथा मथि 200 थाखा थाङो। 200 थाखा होयो आं बेनो। 200नि एसे खम थाङो, थेवबो 200 थाखा होयो जानाय लोंनायनि थाखाय। साहा लोंबा बथा लोंबा सानसेनि बादै आं बे पेपारखौ आंनि रुमाव होनो फैनो होयो। जों बर' हिसाबै बर' रावखौ मोजां मोननांगोन, बर' हारिमुखौ मोजां मोननांगोन, बर'नि धोरोमखौ मोजां मोननांगोन। सोरबा बर' फिसाया जुदि बिपदाव गोग्लैदोंबा गुवाहाटीयावनो जा, जायखिजाया टाउन सोहोरावनो जा, गामियावनो जा, जों बे बर' फिसाखौ मदद खालामनाया जोंनि कर्तब्य। सासे बर' हिसाबै खैफोदाव गोलैनाय बर' मानसिखौ जोङो मदद खालामनो हानांगोन। आं एकदम अननानै गासैखौबो रिकुवेस्ट खालामो, गावनि गथ' गथायखौ जेरावनो थाया मानो बर' राव सोलोंहोथार, बर'नि ड्रेसखौ गाननो फोरोंहोथार, बर'नि कालचारनि बागै, बर'नि धोरोमनि बागै जों गावनि गथ' गथायखौ फोरोंनांगोन। जुदि बिमा बिफायानो जुदि टाउनाव थायो होननानै जुदि बर' रावखौ गावनि गथ' गथायखौ सोलोङाबा मा जागोन? गुवाहाटी ओनसोलाव थानाय 90% बर'फ्रा गावनि गथ' गथायखौ बर' राव सोलोङा। बेयो बयनिख्रुइबो दुखुनांथावना आरो लाजिथावना बाथ्रा। मानो? गुवाहाटीनिथ' पारमानेन्ट बर'आ खोब खम। जोंनि गामि ओनसोलनिफ्राय थांनानै गुवाहाटीयाव साख्रि मावो, खामानि मावहैयो। गावनि गथ' गथायखौ बर' बिजोङाव स्कुल गैया होननानै होआ जों बेखौ मानिबाय। गावनि गथ' गथायखौ जों जुदि बर' रावखौनो सोलोङाबा बेसेबां दुखुनांथावना, लाजिथावना आरो मुगैथावना बाथ्रा। बेनिखायनो आं प्लिज गासै बर' रायजो राजाफोरखौ खावलायो, जेरावनो थाया मानो बर' रावखौ सोलोंथार, बर'नि राव, हारिमु, कालचार गासैखौबो अननो सोलों।